खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 6 मे 2023 बाराया जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे बर' आइजोआ जायगायावनो जिउ गोमादों। धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलाफोथार पुलिस बादानि साखाथियाव थानाय 1 नं दिपायाव माइज्लि बसुमतारीखौ मैया मोनाबिलिनि 4:30 रिंगासो समाव गंसे डाम्पार गारिया जाब्रबथाय खालामनानै जायगायावनो जिउ फोजोबदों आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरि ड्राइभारा जाथायसालिनिफ्राय खारखोमालांदों। नाथाय ड्राइभारनि बा डाम्पार गारिनि नाम्बारखौ रायजोफोरा लाखिनो हादों। माइज्लि बसुमतारीया जुलिबो जायाखैमोन आरो माइज्लि बसुमतारीया गावनि न'निफ्राय 100 मिटार गोजानाव थाबायलांगासिनो दंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। मोनसे खास्रि बिस्रि आरो मुगैथाव जाथाय। बे जाथाया आसामनि गह'पुरावनो जादों। गह'पुर हालामाव सासे 20 बोसोर बैसोनि सिख्ला जालायखौ बा देरफुनाय सिख्लाखौ साबा दुथां सुबुंफोरा गारि सिङाव सोनानै हानजायारि जिनाहारि खालामदों। दुथांफोरा हिन्जावसाखौ बा सिख्लासाखौ किडनेप खालामना लांनानै रावबो गैयै जायगासिम लांनानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन। उनाव सिख्लाया गावजों जानाय जाथायखौ पुलिसनो फोरमायनायनि उनाव दुथांफोरा पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो दुथांफोरा जाथायखौ खालामनाय समाव भिडिअबो रेकर्ड लादोंमोन। हमजानायफोरनि मुङा जाबाय बिजय, बिपुल, शंकर, सहेन आरो पुरुषोत्तम। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय मालिजान साहा बागान ओनसोलाव सासे बैसो जानाय बैसोगोरा सुबुंखौ खामानि मावनो थाखाय लाखिजानाय सासे सुबुङा इनाय बुथारदों। बुथारग्रा दायनिगिरिखौ बुथारजानाय उपेन्द्रनाथ मुंनि सासे सुबुङा गावसानि साहा बागानाव खामानि मावनो थाखाय लाखिनाय जादोंमोन। नाथाय जोबथायाव उल्थायै बुथारजाबायसो आरो दायनिगिरिया जाथायखौ खालामखांनानै अदेबानि बुथारखांनानै खारखोमानानै दङ। बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय धीरेन त'ति। नाथाय धीरेन त'तिया बे जाथायखौ मानो खालामखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। बे समाव पुलिसआ धीरेन त'तिखौ नागिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो गिखांनाय फोरमायदों। बुथारबाय, मैदेरा बुथारना गालांबाय। नखरसेनि 3 सुबुंखौ मैदेरा बुथारना गालांबाय। झारखन्ड रायजोनि लाठीहाराव नखर मोनसेनि 3 सुबुङा मैदेरनि गाग्लोबनायाव अबथिरायै जिउ गोमादों। थैनायफोरा जाबाय बिसि फिसाय आरो बिसोरनि 3 बोसोर बैसोनि गथ'। जेब्ला बिसोरो न' सिङाव उन्दुलांगासिनो दंमोन आरो बे जाथाया हरनि समाव जादोंमोन। जेब्ला उन्दुलांगासिनो दंमोन अब्लानो हरनि समाव हरखाबै मैदेरा फैनानै बे जाथायखौ खालामना गालांदों। थैनायफोरनि मुङा जाबाय फानु भुयान 30 बोसोर बैसोनि, बिनि बिसि बबिता देबि 26 बोसोर बैसोनि आरो बिसोरनि 3 बोसोर बैसोनि फिसाजो गथ' आरो बिसोरो दिन हाजिरा मावनानै जागासिनो दंमोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।